खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इउपिपिएल दोलोआ 2025 निफ्राय 2030 मायथाइसिम बेरेखा दोलोनि रल लानानै खामानि मावनो थांखि लादों। गरिमा शइकिया गार्गआ जुबिननि पस्टमर्टम रिपर्टखौ सिआइडि टीमनो हरफिनबाय। बेयो बिथांनि गावारि सम्पथि नङा होनना। सीएम शर्मा बिथाङा बिश्वनाथनि पापहयाव 177 कौटि रांनि कमान्ड' केम्पखौ बेखेवो। मेथाइ दान्थे-बिदान्थेजों सोमोन्दो थानाय बुथारनाय केसआव सा-8 सुबुंखौ हमबाय। दिनै क'क्राझाराव बिटिसिनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लागोन। पान कार्डनि गोनांथार आपडेट। चिरांनि साथाम काराटे सोलोंगिरिफोरा 4थि क्युर नर्थ इस्ट चेम्पियनशिप 2025 आव आसामनि जानानै गेलेगोन। बाक्सानि गरमदेवआव लक्ष्मी फुजानि थाखाय गोबां साखाफारा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। इउपिपिएल दोलोआ 2025 निफ्राय 2030 मायथाइसिम मोनसे बेरेखा दोलोनि रल लानानै खामानि मावनो थांखि लादों। गोदान बिटिसि काउन्सिलनि समायखिरा लानायनि सोमोन्दै नार्जारिया मख'बावो दि इउपिपिएलखौ दासिमबो मावख'आरि हांख्रायहरनाय जायाखै। हांख्रायहरनायनि उनाव दोलोआ बाहागो लागोन। मैया गावनि क'क्राझार गाहाय मावख'आव जानाय मोनसे मेलनि गेजेरजों इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ फोसावो दि बियो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव बेरेखा दोलोनि बिबानखौ लागोन आरो गावनि मावनांगौ हाबाफोरखौ बिबान लानानै मावफुंगोन। बे जथुम्माखौ इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दैदेनदों आरो बे मेलाव आसाम बिफाननि मन्थ्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे गागि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। मेलनि उनाव इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुङो दि बावैसो सिगां जानाय बिटिसि बिसायख'थियाव सुबुंफोरा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) नि फारसे भट होदोंमोन। बिथाङा बुंबावो दि इउपिपिएलआ बे थिरांथाखौ मान होयो। नार्जारि बिथाङा बुङो दि बेरेखा हानजा महरै इउपिपिएलआ सुबुंफोरनि मोजांनि थाखाय थान्दैथि खालामगोन। खुंथायाव थानाय दोलोआ बिबान रुजुनगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो समाजखौ सिबिनो नाजाबाय थागोन। बेजों लोगोसे इउपिपिएलआ श्रीरामपुर ओनसोलाव बिसायख'थिनि उनाव जानाय हिंसायारि जाथायनि सायाव गोथौ दुखु फोरमायदों। नार्जारिया बुङो दि माखासे बिपिएफ सोद्रोमाफोर आरो जेंना खालामग्राफोर बिथांमोनहा ओनसोलाव माइन'रिटि इउपिपिएलनि मददगिरिफोरखौ सिगिगासिनो दं। बेफोरबायदि खामानिफोरा सुबुंखान्थिनि थाखाय खैफोद लाबोयो होनना बिथाङा बुंबावो। दोलोआ क'क्राझारनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस आरो डिजिपिनिसिम मोनसे नालिस मेम'रेन्डाम गथायनो थांखि लादों आरो बिथांमोनखौ आयेन आरो आब्रुथिखौ फोथांना लाखिनो थाखाय राहा लानो खावलायो। फैगौ बिसायख'थिनि थाखाय थियारि जानो थाखाय इउपिपिएलआ दानिफ्राय 6 दाननि उनाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय सा 15 सोद्रोमा गोनां एसेम्बलि कमिटि दाफुंगोन होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे दोलोआ नबेम्बर दानाव बोसोरथाम जथुम्मा खुंनो थांखि लादों। गोदान बिटिसि काउन्सिलनि समायखिरा लानायनि सोमोन्दै नार्जारिया मख'बावो दि इउपिपिएलखौ दासिमबो मावख'आरि हांख्रायहरनाय जायाखै। हांख्रायहरनायनि उनाव दोलोआ बाहागो लागोन। बिथाङा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि जाफुंसारनाय, गुबैयै ओनसोलाव गोजोन आरो उदां बिबुंथिनि गोहोखौ बांहोनायाव मख'नानै बुंबावो। बिथाङा बुंबावो दि इउपिपिएलनि सिङाव कन्टेन्ट सोरजिगिरिफोरजों लोगोसे सुबुंफोरा जेबो गिनाय गैयाजासे गाव गावनि बिबुंथिफोरखौ उदाङै फोरमायनो हागोन आरो फैबाय थानाय बोसोरफोराव बेबायदि आबहावाया सोलिबाय थागोन होनना बिथाङा मिजिंथियो। गुसुङै बुंनो थाङोब्ला इउपिपिएलआ सुबुं दारारि बेसेननि फारसे गावनि बाउसोमनायखौ रोखा खालामो आरो बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव मोनसे सोरजिलु बेरेखा हानजा महरै खामानि मावगोन होनना खोथा होयो।
नैथि खौराङाव दङ गरिमा सइकिया गार्गआ जुबिननि पस्टमर्टेम रिपर्टखौ CID टीमनो हरफिनबाय। बेयो बिथांनि गावारि सम्पति नङा होनना। रुंसारि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि बिसि गरिमा सइकिया गार्गआ नायबिजिरगिरि हान्जानो पस्टमर्टेम रिपर्टखौ होदों आरो बुङो दि बे बाथ्राखौ बियो हमथानो नाङा। बिथाङा बुङो दि बिथाङा जेबो राहा लानो लुबैया जाय नायबिजिरनायाव हेफाजाब एबा हेंथा होनो हायो। बिथाङा केसखौ थारथि महरै सामलायनो थाखाय भारतनि आयेनारि आरो न्यायारि खान्थिफोरनि सायाव गावनि फोथायनायखौ फोरमायदों। जुबिनखौ बिस होनानै बुथारनाय जानो हागौ होननानै दाबि खालामनायनि फिननायाव गरिमाया दायनिगिरि सुबुंखौ गोख्रों साजा होनो खावलायदों। सिंगापुराव जानाय गिबि पस्टमर्टेम रिपर्टनि उनाव आसाम पुलिसआ बिथांखौ नैथि पस्टमर्टेम रिपर्ट होयो, जेराव जुबिनआ सानस्रिनाय समाव जिउ गोमायो। बिथांनि थैनायनि थासारिखौ मिथिनो थाखाय 9 सोद्रोमानि स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम SIT आरो जुडिशियेल इनक्वायरि दानाय जादों। थामथि खौराङाव दङ CM शर्मा बिथाङा बिश्वनाथनि पाभयाव 177 कौटि रांनि कमान्ड' केम्पखौ बेखेवो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनिबारखालि बिश्वनाथ जिल्लानि दिरिं ओनसोलनि पाभयाव मोनसे गोदान कमान्ड' बेटालियन केम्प बेखेवो। बे केम्पआ आसाम पुलिसखौ गोदान महर होनो आरो गोख्रों खालामनो थाखाय हादोरसाजों लुफुंजानाय गावनि रोखोमनि बाथि बादा। बे केम्पआ 2018 बिघा हा आरो बेनि बेसेना 177 कौटि रांसो जागोन। बेयाव सा 400 मावथिफोर थानो हानाय गोहो दं। बे सुबिदाफोरनि गेजेराव गंसे हेलिपेड, गंसे देहा फाहामसालि, पुलिस गथ'फोरनि थाखाय गंसे फरायसालि, मोनसे नामघर आरज गाबग्रा हल, मोनसे समाजारि मिरु, गेलेमु आरो पेरेड फोथार, गोदान मुगानि अर रैखाथि खान्थि आरो मोनसे कम्पिउटार नायसोमसालि दं। CM शर्मा बिथाङा बुङो दि जाय मोनबा जिल्लाफोराव कमान्ड' केम्प लुफुंजाबगासिनो दं कार्बि आंलं, हाइलाकान्दि, चराइदेव, शदिया, बिश्वनाथ बे गिबि केम्पखौ फोजोबनाय आरो मावख'आरि महरै बेखेवनाय जादों। बिथाङा मोनसे दुखुनांथाव जाथायखौबो गोसोखांदोंमोन। 2009 मायथाइनि 4 सेप्तेम्बराव उदखारिफोरा भिमाजुलि साखाथियाव गाग्लोबदोंमोन जेराव सा 12 नोगोरारिफोरनि जिउ खहा जादोंमोन। बिथाङा मैयानि बेखेवनाय हाबाफारिखौ ओनसोलनि थाखाय सोलायनाय आरो गोहोनि नेरसोन होननानै बुङो। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसाम पुलिस डाइरेक्टरेट जेनेरेल, जायगानि MP, मन्थ्रि आरो MLA बायदि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ मेथाइ दान्थे-बिदान्थेजों सोमोन्दो थानाय बुथारनाय केसआव सा 8 सुबुंखौ हमबाय। दशमीनि समाव बामुनि मैदामनि दुर्गा फुजा पेन्डेलाव जानाय 26 बोसोर बैसोनि अभिनाश रजकखौ बुथारनायनि दायाव गुवाहाटी पुलिसआ सा 8 सुबुंखौ खादों। बे बुथारनाया रोजाबगिरि जुबिन गार्गनि मेथाइ दामनायखौ लानानै नांज्लायनायनिफ्राय जागायदों होननानै बुंनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला पेन्डेलाव थानाय गोबां सुबुंफोरा जौ लोंनानै दंमोन, जायनि थाखाय थासारिया गाज्रिसिन जानो हागौ। मावख'गिरिफोरा FIR नं 239/25 नि सिङाव केस रेजिस्टार खालामो आरो सोमोन्दो गोनां आयेनारि दफाफोरखौ बाहायगासिनो दं। नायबिजिरनायाव पुलिसआ मिथिनो मोनो दि माखासे दायनिगिरिफोरा CCTV फुटेजजों लोगोसे फोरमानफोरखौ खोमोरनो एबा गाज्रि खालामनो नाजादोंमोन। मोनसे CCTV केमेरानि रेकर्डिंखौ गोसो जानानै खहा खालामनायबो जादों। हमजानाय सा 8 सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय राजु दत्त, गपाल दास, बसन्त बाजफर उर्फे राजा, बिशाल चक्रवर्ती, बिजु शील, रमेन डाकुआ, शुभेन्द्र शेखर रय, बरन चक्रवर्ती। पुलिसआ बुङो दि आरोबाव सा 10 सन्देह गोनां सुबुंफोरा खारखोमानानै दं आरो बिसोरखौ हमनो थाखाय नागिरनाया सोलिगासिनो। DCP अमिताभ बसुमतारीआ रायजो-राजाफोरखौ दायनि सायाव थाबैनो रिपर्ट होनो खावलायो आरो सांग्रांथि होयो दि गोबाव जायोब्ला गोब्राब फिथायफोरखौ होबथानो एबा दायनिगिरिफोरखौ साजा होनो गोब्राब जानो हागौ। बाथि खौराङाव दङ दिनै कक्राझाराव BTCनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय कक्राझाराव साखाफारा सोलिगासिनो। बे हाबाफारिखौ दिनै 5 अक्ट'बर खालि बड'फा नगरनि BTC सेक्रेटारियेट ग्राउन्डआव खुंफुंनाय जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला गाहाय मावफुं सोद्रोमा CEM हाग्रामा महिलारिआ गुबुन गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे समायखिरा लागोन।
आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे समायखिराखौ BTCनि प्रथम बुंथिगिरि त्रिदिप दैमारी, गाहाय नेहाथारि रबि खथानि दैदेननायाव लागोन। बे हाबाफारिखौ BTC जिल्लाफोराव लाइभ फोसावनाय जागोन, जाहाथे गोबां सुबुंफोरा बेखौ नायनो हागोन। साननि जागायनाया CMनि गेजेरजों माहारियारि फिरफिला बिरहोनायजों जागोन। थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा UN ब्रह्म मेम'रियेल, देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां खाम्फा आरो BTC एसेमब्लि बिल्डिंनि साखाथियाव थानाय बड'फा UN ब्रह्मनि मुसुखाजों लोगोसे गोसोखां खाम्फाफोराव बिबार बावनाय जागोन। बे समायलानाय हाबाफारिया BTCनि गोदान समफारिनि मावख'आरि जागायनायखौ दिन्थियो। बेयो गावखुंथायारि ओनसोलनि थाखाय मोनसे गोनां बुब्लि आरो सोरखारि मावख'गिरि आरो थागिरिफोरा नोजोर होनायजों मिजिंथिनाया मख'जाथाव। 6थि खौराङाव दङ पान कार्डनि गोनांथार आपडेट। 1 जानुवारि 2026 निफ्राय पान कार्डखौ बन्द खालामनाय जागोन, जुदि नोंथाङा सरकारनि गोदान नेमखौ उनसंनानै मानियाब्ला। फैगौ 31 दिसेम्बर 2025 मायथाइनि गेजेराव जाय पान कार्डफोरा आधार कार्डजों लिंक नङा बेफोरखौ ब्लक खालामनाय जासिगोन होननानै फोसावदों सरकारा। बेनि जाहोनाव सुबुंफोरा इनकाम टेक्स रिटार्न्स जमा होनो हानाय नङा, टेक्स रिफान्ड्सनि थाखाय खावलायनो हानाय नङा एबा गोनां बेंकिं आरो राङारि हाबा मावनो हानाय नङा, सेलारि क्रेडिट्स आरो एकाउन्टनि लेनदेनखौबो होबथानो हागौ। बेफोरबादि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय सुबुंफोरा मावख'आरि टेक्स इ-फिलिं पर्टेल वेबसाइटआव थांनो हागोन आरो गावनि पान आधार होनानै OTP आरो कनफार्म खालामनानै लिंक आधार अपसनखौ सायख'नानै पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो हागोन होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ चिरांनि साथाम काराटे सोलोंगिरिफोरा 4थि किय' नर्थ इस्ट काराटे चेम्पियनशिप 2025 आव आसामनि जानानै गेलेगोन। चिरां जिल्लानि साथाम रोंगौथि गोनां काराटे गेलेगिरिफोरखौ 4थि किय' नर्थ इस्ट जन काराटे चेम्पियनशिप 2025 आव आसामनि जानानै गेलेनो थाखाय सायख'नाय जादों। बे मानगोनां हाबाफारिया 10 निफ्राय 12 अक्ट'बरसिम अरुणाचल प्रदेशनि इटानगराव जागोन। सायख'जानाय गेलेगिरिफोरा जादों दिगोना बसुमतारी, बिदांस्रि मुसाहारि आरो तरिमा सुल्ताना। बिथांमोननि सायख'नाया सोरखारि महरै इउनिफाइड काराटे एस'सिएशन अफ आसाम (UKAA) जों रोखा खालामजाबाय। बे चेम्पियनशिपआव सा-सानजा हादोरसाफोरनि जौसिन काराटे गेलेगिरिफोरा बाहागो लागोन, जाय जाखांफुनाय रोंग'थिफोरखौ गावसोरनि रोंग'थिफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे गाहाय प्लेटफर्म होयो। चिरां जिल्ला गेलेमु गौथुमा साथामबो सुबुंनो हामलायथि बावहरो आरो गोग्गानाय आरो फोथायनाय फोरमायदों दि बिथांमोनहा गाव गावनि दिन्थिफुंनायजों जिल्ला आरो हादोरसाखौ गोग्गानाय होगोन। 8थि खौराङाव दङ बाक्सानि गरमदेवआव लक्ष्मी फुजानि थाखाय गोबां साखाफारा। बाक्सा जिल्लाया 6 अक्ट'बरनिफ्राय 11 अक्ट'बरसिम मुसलपुरनि गरमदेवआव मोनसे गिदिर लक्ष्मी फुजा फालिनायनि थाखाय थियारि जादों। बे फोरबोनि 86थि जथुम्माया लक्ष्मी मन्दिरनि फोथाराव जागोन, जेराव गोबां लाहार-फाहार खालामनाया जोबथारगोन। बे हाबाफारिखौ सानफ्रोमबो फालिनायजों बेखेवगोन। 6 अक्ट'बरखालि फुंनि 7:15 रिंगायाव दै लाबोगोन आरो 8:30 रिंगायाव गाहाय दरखंखौ बेखेवगोन। फिरफिला दैखांनाय, बाथि फोजोंनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय, मोसानाय दिन्थिफुंनाय, थुनफावथाय आरो देंखोआरि मोनानि हाबाफारि लानाय जादों। आलासि बुंथिगिरि, सेलेब्रिटिफोर आरो जायगानि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। बानजायगिरिफोरा बे बोसोराव माखासे गोदान सानस्रि आरो दोरोङारि नङै दांनायनि बिथांखि लादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।